दिनै बालिसां बियाबनि लाइगां आफाद आर'ज हान्जा बिथांमोना फैबाय गासिबो दायो आर'ज जासिगोन अखा हागासिनो Sunlight
नैजिब्रै मायथाइयाव जोंनि प्रग्रामा बेबायदिनो हाबाफारि थांनानै जोब्बायमोन आरो फिरि 2025 आरो बे आर'जनि हाबाफारि फिन लाफिननायाव आङो दिनै आंखौ हांख्रायनायाव नोंथांमोननि अननाय आरो आफा बोराइ बाथौनि अननायाव आं नुजाफैनो हादों। बिनि थाखाय बयनिसिमबो आङो गाहाम हामग्लायनायखौ बावहरबाय गोदान बोसोरजों लोगोसे। आफा बोराइ बाथौ अना मोनब्ला जों जिखि साना जिखि मावनो साना जोंहा हेंथा फैयो बादा मोनो। बेखायनो जाहाथे जोङो इसोरनि बायदिनो जों सोलिनांगौ। जोंनि साननाया मालाबा जाया, जोंनि साननाया मालाबा उल्था जायो, जोंनि मावथायफ्राबो मालाबा उल्था जायो। बेनिखायनो इसोरनि बायदिसो जोङो खामानिफोरखौ बिथांनि मदद सहायजोंसो जों उथ्रिसार जालांनो हायो। बेखायनो जोङो गोसोखौ जेब्लायबो बोराइ बाथौनि खाथियाव फज'नांगौ, गोसोखौ बावसोमनांगौ। देहा सोलेर जिउ जों गासिबो एक मत एक ध्यान एक शरीर जों माने एकस्वरबाद जानानै इसोरखौ खुलुमनांगौ। दुखु खस्थ' गांजा उखैसा होनबासो जोङो जोंनि फिथाइखौ मोननो हागोन बा जों गोजोनै थांनानै थानो हागोन। बेखायनो आङो बारा गोलाव बिबुंथि होनो सानाखै, आं खम समनि गेजेरावनो बिबुंथि लाखिनो सानदों। बिनि थाखाय निमाहा बिखाबाय। जोङो मोनसे समाव बाथौखौ गोबां जारिमिन दं, बे जारिमिनखौ बुंनो थांबा जोंहा गोबां सम नांगौ जायो आरो फारसेथिं बुंनोबो गोनां जायो जोंनि हिस्ट्रिकेलखौ बा दिनैसिम जों फैनानै बोरै सिजौनि गुदियाव बिबार होनानै आलारि सावबानो जोङो खुलुमब्लानो इसोरजों अननाय मोनो, इसोरजों खौसे जानो हायो। बेखौ जों बोरै मोनखो दिनैनि थारिखसिम बेखौ सानोब्ला बुंनोबो गोनां जायो। जा हक बे सिगांनि बाथ्राया थांबाय। दा जोङो जुगा मोनब्रै, सैत्य जुग, त्रेता जुग, दापर जुग, कलि जुग। सैत्य जुगावलायनो ध्यानल'मोननो सुबुंफ्रा, गोदोनि मानसिफ्रा ध्यान, बेयाव जेबो बावनाय थिनाय फुजा फाथल बिबार बावथाय बायदिसिना प्रसाद बे गैयामोन। माने गोसोजों गोरबोजों इसोरखौ माने एक ध्यान खालामनाय। बे एक ध्यान गोरबो बिबारखौ बावनायानो एक नम्बर उत्तम इसोरखौ सिबिनायनो आरो साबसिन सिबिनाया बे ध्यान। सैत्य जुगाव बिदिजोंनो इसोरखौ सिबिदोंमोननो। आरो नेक्स्ट बिनिबो जुगा फैबाय त्रेता जुगाव जयग होदोंमोननो मानसिफ्रा, जयगजों इसोरखौ मोननो नागिरदोंमोननो। ओमफ्राय दा जोङो मिथिना मोनो भागवतआवबो लिरनाय दं जेनेबा जयगजों जोङो इसोरखौ मोननो हाया होननानै। थेवब्लाबो दिनै जयग धर्मनि सुबुंफोरबो दं, बिथांमोनाबो नागाराखै। जों बेखौ बुंनो थाङा, हेंथा बाथ्रा बुंनो थाङा, जों माखासे जुगनि खोथाखौ सानदों आरो फरायनानै मोननाय बाथ्राखौ बुंनो सानदों। ओमफ्राय बिनि उनाव थार्दआव फैबाय दापर जुग। दापर जुगावनो मानसिफ्रा फुजा फाथल दाउ अमा बायदिसिना होनानै सिबिदोंमोननो इसोरखौ दापर जुगाव। बिनि उनाव ब्रैथियाव फैबाय कलि जुग। कलि जुगाव दा कलि जुग सोलिगासिनो दं। बे कलि जुगा जोबनो थाङाखै। बे कलि जुगाव होनदों मा, जे जोंबो इसोरखौ मोननो हायानो, मात्र जोङो प्रेयार आर'जनि गेजेरजों इसोरखौ मोननो हागोन आरो। दा बिनिखायनो जोंनि बे कलि जुगाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि खान्थि बायदियै जों मात्र इसोरनि मुङाव इसोरखौ मोजाङै बाख्नायनानै गावनि दाय दोफोनखौ निमाहा बिनानै गाहाम हामग्लायनाय बोर बिनानै दाय फोदोंनि थाखाय निमाहा बिनानै जोङो गोबां इसोरनि महिमा, इसोरनि मावथाय, इसोरनि माखासे गुन गरिमाखौ लानानै जों आर'ज गाबो बिबार आलारि फोजोंनानै। जोङो माने आलारि
फोजोंनानै बिबार होआबाबो बावथाय होआबाबो इसोरा मानियो होनदों गोजोनो होनदों नाथायबा जोङो मा होगोन मा दोनगोन गासिबो इसोरनि सोरजिनाय बेखौनो जों गय फाथै बिबार बायदिसिना धुप धुना होनानै गोजोननाय मोनो आरो दा जों बे खान्थिजों बोराइ बाथौखौ सिबिगासिनो दं आरो नाथायबा जोङो एक मन एक शरीर गोसो गोरबोनि बिबारखौ दाबो बावनो हायो बेयावबो बोराइ बाथौआ गोजोनोनो बेखायनो जाहाथे जोङो इसोरखौ खुलुमोब्ला सिबियोब्ला हट गोसो माने गोथार गोसो माने जेनिबो हेंथा गोसो रावनिबो हेंथायै खामानि मावनाय रावनिबो हेंथायै जुजिनाय मालायनि इनाय अनागारि बेफोरनिफ्राय जेबो मोनसेबो लायालासिनो इसोरनिफ्रायबो जेबो बियालासिनो जों माने गावखौ बावसोमनो हायोब्ला आरो साबसिन इसोरा जोंखौ अनगोन बेनिखायनो जों दा बे जुग मोनब्रैयाव जों दा कलि जुगाव इसोरखौ बिबार होनानैनो आलारि फोजोंनानै आरज गाबो आरो बिबार होआलासिनोबो जों आरज गाबनो हायो आरजखौ जोङो गोसो सिं सिरि सिरिबो गाबनो हायो आरो गोबारैबो गाबनो हायो हारसिङै आरो बेबायदिनो दिनै बौमा सुबुं लानानैबो जों आरजखौ गाबनो हायो आरो मोनथाम खान्थिजों जों आरजखौ गाबनो हायो आरो गावखौ गोजोन होनोबा आरज गाबनायाव इसोरा गोजोनो गोजोना जों बेखौ जेबो मिथिस' हाया बुंनो हाया हयथ' गोजोनोबो जानो हागौ बिनिखायनो जोंखौ मोजाङै लाखिगासिनो दं नाथायबा जाय सुबुङा आरज गाबबाय थायो बे गावनो सोलायलाङो आरो बेहा मोनसे मोजां गियान मोनो मोजां गियान धारना जानो हायो सिजौआरि गियानखौ जाया आरज गाबबाय थायो बे मोननो हायो आरो माने आरज गाबग्रा सुबुङा गावनो लासै सोलायलाङो जेरै रागा दुगा खैखाखौबो गावनो गादबनानै लानो हायो